खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोननाय बावहरफिननाय थाबाय। थ' जोङो मोनसे जायगायावहाय बेरायनो फैदों आरो ना, आंनिनो लोगो सासेजों फैफादों आरो ना आङो। जोंहा माखासे लोगोफोर दंबावो, एसे आलादा जायगायाव दङ आरो ना। ओमफ्राय जों सानैजों फैदों आरो, माने बे सावथालनि न'खर आरो ना, आंनिनो लोगो सासे सावथाल लोगोजों फैफादों आरो ना आङो। थ' बिथांमोननि न'खौ फैनानै नुफैनानै ओरैबायदि स्लिम स्लिम बिथांमोननि लिरनाया, मा हाजों लिरो माजों लिरो, माने एसे सोंलाबायनोसै आरो ना आं लोगोफोर। थ' नोंथांमोना नायलां, ओरै सैमाया जि गोसो होना उन्दुगासिनो, सैमाजों मावजिजों ओरैबायदि लोगो आरो बिसोरो नै, वा ओरै उन्दुगासिनो आरो ना, बिराद अनलायनाय सैमा आरो मावजि, ओरैनोबा नायनो हालायथारा नङा होमबा। थ' पलुस बेरायनो फैदों आरो ना जों ने, बेरायनो फैदों, जा पाउलुसजों आंजों बेरायनो फैदों आरो ना, सानैजों बेरायनो फैदों। आरो लोगोफोर दंबावो, एसे आलादा जायगायाव दङ, आं खोन्थालांगोन। ओमफ्रायो नैबे बिनि बियाय जायो आरो ना, बियाय हय ना, बियाय बियानै आरो ना। थ' नै बिसिनि न'खरनिफ्राय माने एसे नैबेस्रा बुरैनि बिब'नि फिसालाया हिनजाव लांदों आरो ना। थ' बिसिनि न'आव फैनानै मोनसे बाथ्राखौ आङो आरो गोसोखांनानै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, बिथांमोननि न'खौ माबायदि लिरो। आरो नै मोनसे सोमोनांथाव एबा गोमोथाव, माने बान्दा कफिनि गुन्द्रु आरो ना, बियो मिहि हानानै फोरानदों आरो ना, गोथाव जागोन ना। थ' नोंथांमोना बिथांमोननि न'खौ नायलांलाय लोगोफोर ना। नै बिथांमोननि ओरै हासिब, बेखौ आखाइजों हेबो आरो ना, ओरैबायदि मोजां हासिबाबो। आरो बेबायदि खामफ्लायखौ नुनो मोनला ना, बे खामफ्लाय बिराद गाजा आरो ना, मोजां। बेफोरो गावनि आखाइजों बानायनाय ट्रेडिसनेल नेचारेल आरो ना। नै ओंखाम संग्रा दावदाब ओरैबायदि साफा ना, माने नै बनजों संना जायोब्ला ओरैबायदि मोजां आरो ना, गोखा गोखै बनजों संनाय जायो, माने मुलि जायो आरो ना बिनि अरा, दावदबाव ओंखाम संनानै जायोब्ला आरो ना। ओमफ्राय गेसजों सङोब्लाथ' नोङो बे गेसनिल'सो मोनसे गुदुं अरजोंनोल'सो फैयो नङा होमबा, नेचारेल गोथावा फैया। थ' बिथांमोननि न' इन्जुरा नायदो आरो ना, ओरैबायदि मोजां इन्जुरफोरा लिरनाया, मावजि आरो दंबोयो ओरैबो, माने बेबो हानिनो खालार नैबे गोजा गोजाया, ओमफ्राय बेबो ना ओरैबायदि हामाहा आथा, बियो स्लिम स्लिम आरो ना। आरो बिथांमोना न'नि दरजायाव माने बिदि आगर एरना दोनो आरो ना, ओरैबायदि समायना। औ नुबाय गाल फारनैजोंबो आरो ना, बेबायदि खालारखौ बानायो आरो बिथांमोना। ओमफ्राय ओरैबो नायदो, माने खुन्थाखौ नै माबायदि बानाय, हाजों दानानै लिरो आरो ना, ओरैबायदि समायना आरो ना बिथांमोननि न'आ आरो ना। थ' नै फाखाजों लुयोब्लाबो माने बेबायदि फिनिसिंफोरखौ नुनो मोना, बिथांमोना आखाइजोंनो बानायो आरो ना। ओइ खुरा, এইটো মাটিটো যে ক'ৰ পৰা আনে? পথাৰৰ না ক'ৰ? অঁ, লাল মাটি পাহাৰৰ না। আৰু এইটো যিটো খুটাত এইটো এই যিটো চিনাৰীগিলা কিবাগিলা পিকচাৰগিলা যে বনাইছে, ফুল গছ পাতগিলা যে বনাইছে, কেনেকুৱা বনাইছে এইটো? মাটি না, চব হানিনে আৰু না নেচাৰেল। খুটাটো বঢ়িয়া কালাৰ বনাইছে না, পাকাৰটো নহয়, অঁ মাটিৰ हानिनो आरो ना। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो नुलांबाय थाबावगोन आरो ना। बिथांमोननि न'खौ आं खोन्थाबाय आरो ना, ओरैबायदि साखोन सिखोनबो लाखियो बिथांमोना। नै क्लिन ओरैबायदि, नै फाखायाबो हाबावलाया आरो ना, ओरैबायदि गाजा आरो ना, स्लिम ओरैबायदि आरो मोजां बेबायदि आरो ना। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। जों आरो गुबुन जायगायाव थांसै आरो नोंथांमोनानो मोनसे इम्परटेन्ट, औ औ नै नोंथांमोना नायदो, थिंख्लिं जिरदों आरो ना। दा हाथायाव माने 50 थाखा केजिनो, प्रेसारनि थाखाय मोजां, मुलि जाजायो बियो। थ' बे न'आ जाबाय सावथालनि आरो ना, सावथालफोरनि न' लिरनाय स्टाइल, साखोन सिखोन। नोङो जोंनि बर' हिनजावफोराथ' रोंनाय नङा आरो ना। नै ओरै हाजोंनो, ओमफ्राय बे हानि खालार। बे एसे गोजाहां गोमोहां हा, ओमफ्राय बे नै हाया पियर हामा हा आरोना। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना लोगोफोर। लोगोफोर ओरैबायदि नैबे बिबारा गुफुराथ' खामानि होखायो नङा होमबा? बिथांमोननि बिबार दं, नारेंखल दं, माने जामुं जाग्रा फिथाइफोर बिफां फिथाइ सामथाइया गोबां बिफां लाइफाङा दं आरोना बिथांमोननियाव। आरो नै थाइजौ दंफांबो दङ, आरो ओरै लिसु बिफां, फिथाइ सामथाइ बिसिनि न'खराव आरो दंखाजोबथारो आरोना लोगोफोर। थ' बिथांमोननि न'खरावहाय माने एसे बेबायदि न'खराव संनाय एसे जौ गोरानफोरखौ होनाय जायो आरोना। बियाय बिबागिन बियानि बिबायानि फैयोबा आरोना, माने बेखौ नाजावनो गोनां जाथारो आरोना, मान बावनायजों लोगोसे आरोना। बिथांमोननिया थ' एसे नेचारेल खुरैजों लानाय आरोना बियो, बिथांमोननि मोनसे नियम थायो, लोंलांथारनांगौ जायो जाहैदों आरोना लोगोफोर। र' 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 देलाय। थ' बिथांमोना ओरैबायदि माने मोनसे न'खराव फैयोबा नियम खालामलायो आरोना, बेबायदि खुरैयाव बिबियानि बियानि माने बिदि लुलायलायनाय जायो आरोना, माने बिनिखौ बिनि बिनिखौ बिनि माने खुरैजों माबा खालामलायो आरोना। थ' बेबायदि नियम दङ आरोना बिथांमोननियावहाय। आरो बिबियानिजोंबो जागोनदां माथो ने? दे बिबियानिजोंबो बिदि माने बे खुरैनिखौ बे खुरै, बे खुरैनिखौ खुरै, माने बिबियानि बियानि बियाय बेजों मोनसे सोमोन्दो लालायो आरोना बिथांमोनहा। थ' बिथांमोनहा ओरैबायदि सनमान होलायनाय जायो आरोना। थ' आंबो एसे नायस्रोनोसै ने लोगोफोर, नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' रायलायलायबाय थानोसै एसे। थ' मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा आरोना, हाग्रायाव थायोब्ला नैबे थख' बिलाइजों माने न' लुनानै थानो हाया आरोना, माने अखायाबो फोनहोनो हाया, थाब फोना आरोना। बेयो माने न' लुनायाव जोबोद मोजां आरोना। बे बिलाइया हाजोआव थायो, बिथांमोना हाजोनिफ्राय लाबोना न'आव गायना लाफैदों आरोना बे बिफांखौ। बिथांमोननि न'नि हाफोर लिरनाय बे खालारखौ गोजा गोजाखौ ओरै हाजोआव लायो आरोना, ओरै नुहुरनाय हाजोआव लायो आरो बिसोरो बे गोजा खालारखौ, गोजा हाखौ आरोना। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना। बेबायदि समायना मिथिंगा, बेफोरबायदि ग्रिन नेचाराव माने बेरायनो लुगैयो आरो बे ग्राउन्ड ना फोथार। थ' लोगोफोर नैबे जोंहा बै लोगोनि न'खरनिनो बिमा आरोना, माने थ' जोंहा मोनाबिलि जालायबाय आरोना बे बिसाजो। थ' बे बन्दुनिनो न'खरनि ओंखाम इसे आरोना, दा बिथांमोना ओंखाम जाबाय, नै ओंखाम जादों आरोना। थ' जोंबो दा एसे जानोसै दाहाय एसे उनाव आरोना। नै दा बन्दुनि फेमिलि बियो आरोना। ओंखाम जादों आरोना। बन्दुमोननि न'खरसिम सफैबाय आरोना दायो। जिखियानो जादों जों जि जायगायाव बेरायबाय एसेबां भिडिअखौ माने बानायनो हायासै, माने लामाफोरावबो भिडिअफोरखौ बानायलाबायनो हायासै आरोना लोगोफोर। थ' जोङो बन्दुमोननि न'खरसिम सफैबाय, जों बिराद बेरायबाय आरोना दिनै ना मा बुङो, बेरायनानै फैबाय आरोना। खिन्थु मा बुंनो आरोना, जेनेबा एसेबां लं टाइम माने भिडिअखौ लानो हायासै, हायासै जों बाइक सालायबायना आंबो, आरो नोंबो केमेरा हमनो हायासै, एसे मोनानानैसो सफैखाबाय नालाय। थ' एसेबां दिनै भिडिअखौ गोलावै लानो हायासै। नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिनाय थाबाय। थ' नोंथांमोना हेफाजाब आरो मदद सापर्ट खालामलांबाय थागोन आं मिजिंथिबाय। थ' बेबायदिनो मोनफा मोनफा कन्टेन्ट लानानै, कन्टेन्टफोरखौ लानानै आरो माखासे ब्लगिं ट्रेभेलिं बेफोरबायदि भिडिअखौ आं होबाय थागोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ हाजासे हानाय माने शेयार आरो लाइक साबसक्राइब नोंथांमोननि गोनांथि। थ' नोंथांमोना हेफाजाब आरो मदद खालामदो आरोना। थ' लोगोफोर माथो बुंबावनो नङा होमबा, दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो आं दोनथ'बाय। बाय बाय होनदो खनसे। बाय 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 बाय। थ' बाय बाय ना।